हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनै 18 जुन बेलासिनि निउज हेडलाइनखौ नोंथांमोना खोनासंलांदो। सेथियाव गोजोनथाव खौरां आबादारिफोरनि थाखाय। दिनै PM किसान स्किमनि राङारि अनसुंथाइखौ आबादारिफोरनो हरनाय जासिगोन। गभर्नमेन्टनि अफिसियेल टाइम होनाय बादिब्ला बे अनसुंथाइखौ दिनै बेलासिनि 5 रिंगायाव आबादारिफोरनि एकाउन्टआव हरनाय जागोन। नैथियाव आसामनि गोबां जायगायाव थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव दैबाना जागासिनो दं। तामुलपुर, बङाइगाव, दरं, लखिमपुर, धेमाजि, करिमगन्ज, चिरां, बाक्सा, गवालपारा, उदालगुरि, नलबारि, नगाव, हजाइ आरो बरपेटा गासै 14 जिल्लाफोराव दै बानाजों गोबां खहा जादों। थामथियाव बोथोर बिगियाननि फोसावनाय बादिब्ला क'क्राझार, चिरां आरो बाक्सायाव 21 जुनसिम आरो तामुलपुर, दरं, उदालगुरियाव 20 जुन खालारसिम अखा हागोन। बिब्दिनो बेफोर जिल्लायाव 21 जुनाव रोजा अखा हानायनि अरेन्ज एलार्ट आरो अखा खोरोमनानै सार अन्थाइ गावगोननि येल' एलार्ट फोसावना होदों बोथोर बिगियाना। ब्रैथियाव मैयानि दिनाव उदालगुरियाव आयेन बेरेखा हाथियार हमनो हादों। उदालगुरि पुलिसनि अपारेसनाव गंसे एके सिरिजनि राइफल, गंसे मेगजिनजों लोगोसे 668 गोथां गुलिफोरखौबो बोखांनो हादों। BTRआव सान्थि फैनायनि उनावबो बिब्दि हाथियार मोननाया सोमोनांथाव थासारि सोमजिहोदों। बाथियाव दिनै कर्टआव NDFBनि थैजासिम जेल जानायनि साजानि सायाव फिन सावरायबावगोन। रन्जन दैमारिजों लोगोसे गासै 10 जन NDFBफोरा थैजासिम जेल जानायनि साजा मोनदोंमोन। दथियाव दुखुनांथाव लामानि जाब्रबथाय। अरुणाचल प्रदेशनिफ्राय बालिपारा फारसे फैनाय समावनो अख्रां सान्थ्रिनि स्कर्पिय' गारिया भालुकपं IT BP केम्पनि वालआव हरखाबै सौग्रावना लेफ्टिनेन्ट कर्नेल उदितासु खैरीजों लोगोसे गासै 5 अख्रां सान्थ्रिनि जवानफोरा गोब्राब जखम जायो। बे जाब्रबथायाव जखम जानाय गासै जवानफोरखौ तेजपुरनि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। स्निथियाव मैयानि 17 जुन खालारनि समावबो मोनसे ट्रेननि दुखुनांथाव जाब्रबथाय जानानै थाङो। सोनाब बेंगलनि निउ जलपाइगुरिनि राङापारा ओनसोलाव मालगारि ट्रेन आरो पेसेन्जार कान्चनजंगा ट्रेनजों सौग्रावलायो आरो बे ट्रेननि जाब्रबथायाव गासै 15 जननि जिउ खहा आरो गोबां सुबुंफोरा जखम जायो। बे पेसेन्जार ट्रेनआव गासै 25 जन दंमोन होनना मिथिनाय जायो। दाइनथियाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बे ट्रेननि जाब्रबथायनि सायाव दुखु फोरमायो आरो बे जाब्रबथायाव जिउ खहा जानाय नखराव प्राइम मिनिस्टार फान्डनिफ्राय 2 लाख आरो जखम जानाय सुबुंफोरनो 50,000 रां होगोन होनना नरेन्द्र मदिया फोसावो आरो रेलवे बिफाननिफ्राय जिउ खहा जानाय नखरनो 10 लाख आरो गोब्राब जखम जानायनो 2 लाख आरो एसेल' जखम जानायनो 50,000 रां होगोन होनना फोसावो। गुथियाव अट'मेटिक ट्रेन प्रटेक्शन गैयैनि जाहोनावनो बे ट्रेननि दुखुनांथाव जाब्रबथायखौ जादों होनना मिन्थिनो मोन्दों। एसेनोसै दिनै हादरनि रादाबाव। थेंक इउ।